बयनिसिमबो रायजो राजा नोंथांनिसिम खुलुमबाय। दिनै फिन खनसेबाव चिरां जिल्ला बारग' एनडिबिफोरनि मोनसे प्रेस मिट जोङो बेवहाय जुथुमनाय जादों। बेयाव जोङो गासै सोद्रोमाफ्रा दंजोबो। जोङो फैबाय थानाय जिनाखि लकसभा बिसायख'थि बिनि सोमोन्दै एसे रायजो राजाफोरनिसिम जोङो एक्स एनडिबि बारग' एनडिबि हिसाबै जोङो एसे खावलायहरनो जों गोसो जादों। आरो दिनैहाय साननैल'सै जानो थाखाय फैगौ लकसभा बिसायख'थिया बिनि सोमोन्दै ससे एसे गुसुङै मेसेजखौ जोङो बारग' एनडिबिनिफ्राय बेखौ आङो जानानै आं खावलायहरनो गोसो जादों। दिनैहाय साननैल' समसै बिनि सिगां जोङो बेखौनो खावलायनो सानदों जे जेनाखि जोंहा मोनसे सान्थि सुक्ति जानानै फैबाय, जि रुलिं गभर्नमेन्ट दिनैहाय इउ पि पि एल सरकारा दिनैहाय बे जोंनि बिटिआरखौ सालायगासिनो दङ। दा जोङो जेनाखि सुक्तिखौ खालामनानै लाबोबाय आरो दिनैहाय जोङो सान्थि मोनसे परिबेसखौ जों मोननो हादों। दा जिनाखि लकसभा जोङो 10 बोसोर जों गोमानानै दङमोन, दिनै बियो जोङो देरहानायनि मोनसे नुथायाव देरहानाय बे मोनसे अबस्थायाव जोङो दिनै नुनो मोनदों। जोंनि थाखाय गोबां मावनो गोनां खामानिफोर दङ, गोबां दफाफोर मावनो गोनां जोंहा दङ। बेनि थाखायनो जोंहा मोनसे एनडिएनि जि बिजाथि दिनैहाय गायसनदों एबा इउ पि पि एलनि जि बिजाथि बिथांखौ जोङो सापर्ट होनो थाखाय जोङो खावलायगोन। दा मानि थाखाय जोङो खावलायगोन बेखौनो आं बुंनो सानदों जे दिनैहाय जोंहा मोनसे एकर्ड जानानै फैबाय थांनाय 2020नि 27 जानुवारियाव। दा बेयाव गोबां दफाफोर दं जोंनि बर'नि थाखाय आरो अन्यान्य जाथि जनगोष्ठीनि थाखाय मोजांनि थाखाय मोनसे मोजां दफाफोर दङ। बेखौ मावफुंनो थाखाय जाय बेक्तिया जाय केन्डिडेट सोद्रोमाया बियो जाया मावगोन नैबे मानसिखौ थांखिनानै दिनैहाय बिथांखौ दिल्ली फारसे दैथायहरनाय जादों। बिथांखौ जोङो देरहाहोनांगोन। जोङो बिथांनि माखासे मावनाय आसार खान्थि गासिबो बिथांहा खोब मोजां। दिनै बिथाङा दा एक्जिस्टिं हिसाबै एबा दा मावफुबाय थानाय बिथाङा बे एकथ्रिस सिडि समष्टिनि सासे एमएलएबो। दा बिथांखौनो एनडिएनि सासे बिजाथि बानायनाय जादों। बिथाङा गोबाव समनिफ्राय संग्रामाव लोगो लाबोनाय सासे सोद्रोमा। बिथांखौहाय जोङो साफ्रोमबो बर' जाथिफ्रा बा अन्यान्य जनजातिफ्रा बयबो मिथिगौ। दा आं खावलायदों जे बिथाङा जोंनि बै थाबोनाय जेनाखि मावनो गोनां दफाफोर दङ बेखौ मावफुंगोन होननानै जोङो फोथायनानै बिथांखौ सापर्ट खालामदों। बेखायनो रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायदों जे जिनाखि जों दिनैहाय गोजोन थासारियाव दङ आरो गोबां मावफुंनांगौनि खोथा दङ। दा बेनि थाखाय नोंथांमोन रायजो राजानिसिम माने मानगोनां श्रीजुत जयन्त बसुमतारी सारनोनो भटखौ होनानै जयजुक्त खालामगोन होननानै जोङो नोंथांमोन रायजो राजा आरो जोंनि बारग' एनडिबि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ आङो खावलायहरदों जाहाथे जोंनि मावनांगौ हाबाफ्रा मावफुंजायो। दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ जिनाखि मावनो आसनिफोर लादों आरो मावफुबाय थादों आरो मावगासिनो दङ, जि जौगाथाया फैदों बेखौ जोङो थांनाय 17 बोसोराव जों नुनो मोनाखैमोन। दिनै नुनो मोनै मोनसे इउनिक बुस्थुखौबो जों नुनो हादों बुंनो थाङोब्ला। दा बेखौ लानानै जोङो दिनै गोबां सिन्था खालामनो गोनां आरो गासैबो रायजो राजाफ्रा बुजिखाबायानो। दा बयबो मिथिखाबायानो दिनैहाय जोंहा देरहानाया रोखा। मानो होनोब्ला मोनफ्रोमबो दल संगठनफ्रा दिनैहाय बेखौ नुहुरखानानै दिनै समर्थन होफैदों, सापर्ट होफैदों। दा बेयावहाय गोबां संगठननि मानसिफ्रा बेवहाय सापर्ट होनानैहाय दिनैहाय दले बले माने दिनै इलेक्सननि बा फोसावदिंनायखौ फोसावबाय थादों। दिनै बनसु बिएसइउ बिथांमोननिफ्रायबो गोरों गोरा बिराद गिदिर गोरोंफोर मानसिफोर दङमोन। बिथांमोनाबो बुजिनानै जोंहा मावनांगौ गोबां खामानि दं होननानैहाय दिनै बिथांमोनाबो आवगायबोदों। बिथांमोनाबो दिनै मावफैनो दिनैहाय मोजां मोनसे परिबेसखौ नुनानै मोजां मोनसे समाजखौ दैदेनलांनो थाखाय बिथांमोनाबो दिनै आवगायबोबाय। दा बेखौनो जोङो खावलायनो सानो जे सोरबाबा बुजियाखैब्ला अन्नानै जेन माखासे मावनो गोनां जोंनि हारि माहारिनि मावनांगौ थांखि बिथांखिखौ लानानै बुजिनानै जाहाथे जोंनि बे ट्रेक्टर छबियाव भटखौ होयो। दा बेखौनो आङो खावलायदों। दिनैहाय गोबां जोंनि बारग' एनडिबिनिफ्राय सासे सानैसो दिनैहाय सानजाथिंजायनि गेजेर ससेनिफ्राय ओंखारदेरनाय माखासे बारग' एनडिबिफोर दङ सानैसो। दा बिथांमोना ओरै फोसावदिंबाय थादों। बिथांमोननि माखासे फोसावनायखौ जों खोनादों जे बिथांमोना जे माने नांगोलनि छबियाव भट होनानै बिथांमोना बुंदों। नाथाय बिथांमोना बुजियै मोनसे नुथायखौ जों नुहुरदों। मानो होनोब्ला दिनैहाय सरकारजों जोङो सापर्ट जानानै माखासे मावनांगौ बिथांखिफोरखौ जोङो मावाबा जों माब्लाबाबो जों मोनसे मावनो हानाय जों माबाखौ नुहुराखै। बिथांमोना गोबां आबोल थाबोल खोथाफोर बखिबाय थाफैदों।
दा बिथांमोना माने बुजिस'नो हायाखै आरोखि दा बिथांनिसिम आं खावलायहरदों जाहाथे बेफोरबायदि मोनसे मिसलिड मोनसे दैदेननाय मोनसे लामाजों लांनो नाङा बिथांमोना जाहाथे बुजिनानै दिनैहाय जिनाखि मावनांगौ जोंनि हाबाफोर दङ बेखौ मावलांनो थाखाय सापर्ट होफैयो जोङो बेयावहाय मोनसे सान्थि सुक्तिखौ जोङो लाबोदों सागानगिरि गोबां दङ दिनै इउबिपिअनि माने बर' संगठननि मोनसे आरो दिनैहाय एनडिएफबिफोरनि मोनब्रै संगठन आरो बेयाव एबसुजों लोगोसे लानानै जों बेवहाय संगठन हिसाबै जों मोनसे एसे मोजां जों सुक्ति खालामदों सागानगिरि जोङो दिनै रन्जन दैमारि सारा दिनै सागानगिरि आरो दिनै गबिन्द सारा सासे सागानगिरि दिनै प्रमद बर' सारा सागानगिरि दिनै लरेन्स बसुमतारी सारा सासे सागानगिरि दिनै बिटिआर एकर्डखौ जों बयबो गनायदों बयबो एक्सेप्ट खालामदों आरोखि दिनै जाय बिथांमोना माने गोदाव सोराव खोथा बकिलाबायफैदों जों बेखौसो जोबोद माने दुखु मोनदों जायफ्रा बेबायदि खोथा बाहायदों बिथांमोना माने बेखौ नेवसिदों एबा मुगैदों आरो जों बेखौ नुहुरो मुगैदों बै समायाव जों दिनैहाय जोङो बुंनो हायो जे बिथांमोना जुदि साननो गोरोंमोनब्ला बै समायाव मानो बेफोरबायदि मोनसे साननायखौ मानो साननो हायाखैमोन जों बेखौसो नुहुरदों कारण आं गोलाव बाथ्राखौ आं बुंनो सानाखिसै बुंनांगौब्ला गोबां खोथा दङ आं बिथांमोनखौ खावलायहरदोंसो दिनै बिथांमोनाबो जाहाथे बुजियो दिनै जोंनि मावनांगौ गोबां हाबा जोंहा दफाफोर दङ बेखौ मावफुंनो थाखाय जोंनि बे जिनाखि मानगोनां श्रीजुत जयन्त बसुमतारीखौ बिजाथि होदों बिथांखौ सापर्ट होनो थाखाय आं खावलायहरबाय बिथांमोना जाहाथे बुजिनानै बिथांखौ सापर्ट होयो आं बेखौनो आङो खावलायबाय जासिग्रोबाय साफ्रोमनोबो रायजो राजाफोर आरो बेयाव सफैनाय जोंनि मिडिया पार्सन साफ्रोमनोबो जोङो चिरां डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबि सोद्रोमाफोरनि जानानै खुलुमनाय जासिग्रोबाय जोङो दिनैहाय जोंना फैबाय थानाय जे इलेक्सन बियो खाथि सफैथारबाय बिनि थाखायनो जोङो दिनैहाय बेखौनो खावलायनो सानदों जोंनि रायजो राजाफोरखौ फैबाय थानाय जे इलेक्सन बेवहाय जोंनि एनडिएनि सापर्ट होनाय आरो इउपिपिएलनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारीनो गोसो गोथारै भट होनानै देरहासार जानो थाखाय जोङो खावलायनो सानदों आरो ओमफ्राय जोङो बिथांनो मानो भट होनांगौ बा इउपिपिएलनो मानो भट होनांगौ बिनि जाहोनानो जाहैबाय जोंनियाव जे सान्थि सफैदों बे सान्थिखौ कन्टिनिउ खालामबाय थानाय माने बजाय लाखिनो थाखायहाय जोङो बिथांनो भट होनांगौ ओमफ्राय लोगोसे जों जे 10 बोसोर 10 बोसोर जोङो जोंनि एमपि सिटखौ खोमानानै लानांबाय जोंनि मान सन्मानखौ खोमानानै लानांदोंमोन बेखौ जोङो बोखांफिननायनि थाखाय मोनसे सम सफैदों बेनि थाखायनो रायजो राजाफोरखौ बे समखौ बे खाबुखौ लानो थाखाय आरो भट होनो थाखाय जोङो दिनै खावलायदों ओमफ्राय लोगोसे आरो खावलायबावगोन दिनैहाय जोंनि जि बिटिआर दानि सरखार बियो सोलोंथाइ बिथिङावबो गोबां जौगानाय लाबोगासिनो दङ जोंनि लाइमोनफोरखौ मोजां टेलेन्टेड लाइमोनफोरनो सुबिदा होदों इउपिएससि एपिएससि कचिं सुपार 50 बायदि रोखोम बानायनानै दिनै प्रमद बर' बिथाङा सोलायनाय लाबोदों सोलोंथाइ बिथिङाव बे सोलायनाया आरोबाव जाबाय थाथों आरो जाफुंसारदों बिनि थाखायबो जोङो बिथांनो नैबेयावहाय भट होनांगौ बेखौबो जोङो खावलायगोन ओमफ्राय लोगोसे जोंनि जे समाजावहाय मोनसे डिसिप्लिन फैदों बा आब्रुथि फैदों बे मोनसे आब्रुथिखौ जोङो लाखिबाय थानांगौ आरो बे आब्रुथिया अरायबो थाबाय थाथों जाय आब्रुथिया बिपिएफनि समावहाय गैया जाबायमोन जोंनि समाजाव बियो दिनै फैफिनबाय बेखौबो लाखिबाय थानो थाखाय आरो गोग्गो समाजा अरायबो जोंनि गेजेराव थाबाय थाथों बिनि थाखायबो जोङो एबार रायजो राजाखौ भट होनानै देरहासार जाहोनो थाखाय जोङो खावलायगोन लोगोसे जोंनिया जे इमप्लिमेन्टेसन जानो गोनां दंबावो माखासेया जानानै थांबाय बे आद्रा थानाय इमप्लिमेन्टेसन जानो गोनांखौ मावफुंनो थाखाय आरो दानि सरखारखौ सुबिदा होनो थाखाय बे इलेक्सननि गेजेरजों बिथांमोननो सुबिदा होबावनो थाखाय जोङो रायजो राजाखौ भट होनो थाखाय खावलायगोन आरो लोगोसे जोंनि स्पेसियेलि जोंनि गासै रायजो राजानि समस्याफोरनि अनगायैबो जोंनि एनडिएफबिफोरनि जे माखासे समस्याफोर दं बेखौहाय सुस्रांनायनि थाखायबो जोङो दानि सरखारखौहाय जोङो सुबिदा होबाय थानांगोन आरो दानि सरखारा जेरै जोंनि माखासे एनडिएफबिफोरनि जि केस बे केसफोरा दिनै जोबनानै थाङाखै सोरनाबा दाबो सामन फैबाय थायो दा बेफोर केसफोरखौ सल्भ खालामनो थाखाय दानि सरखारा नाजागासिनो दङ आरो बिथांमोनखौ मावबाय थानो थाखाय सुबिदा होनो थाखाय
जोङो बे भटनि गेजेरजों देरहासार जायोब्ला बिथांमोना सुबिदा मोनगोन आरो जों गासै रायजो राजाफोराबो आरो जोंनि सोद्रोमाफोराबो बिथांमोनखौ मदद होनांगौ आरो बिथांमोना बे केसफोरनि सोमोन्दै सुस्रांनायनि खामानिखौ बिथांमोना मावबाय थागोन। ओमफ्राय लोगोसे बेजोंनो जोंहा दंबावो एक्स ग्रासिया जोंनि मुंख्लं जानायफोरनि जे एक्स ग्रासिया बेखौबो जोंनि होजोबनो हायाखै मावगासिनो दङ आरो बेबो दानि सरकारा बेखौबो मावबाय थागोन आरो बेखौ मावफुंनो हानायनि थाखायबो जोङो बिथांमोननो भटखौ देरहासार जानानै सुबिदाखौ होनांगौ आरो लोगोसे जोंना दैदेनगिरिफोरजों लोगोसे रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दाबो जोंना जेलाव दङ बिथांमोनखौबो जोङो दिनै दिहुननो हायाखै बेनि बेलायावबो जोंनि बिटिआर सरकारा बा प्रमद बर' दैदेननाय सरकारा नाजागासिनो दङ फाइनान्सियेल मदद हरगासिनो दङ आरो गोबां एडभकेटफोर दिनै सायख'नानैहाय केस सोलिगासिनो दङ बिथांमोनखौ बरननायनि उदां खालामनायनि नाजागासिनो दङ दा बेनि थाखायबो जोङो बिथांमोना मावबाय थानो हाथों आरो बिथांमोनखौ दिहुननो हाथों बेनि थाखाय जोङो बे इलेक्सनावहाय जोङो रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि सोद्रोमाफोरखौबो भट होनो थाखाय जोङो खावलायगोन आरो ओमफ्राय गोदोहाय बेफोर समस्यानि फारसे बिपिएफ पार्टिया जेबो आखायाव लानाय नुवामोन जों गोदोनिफ्रायनो नुबोदों बिथांमोना बै समावबो जोंनि सोद्रोमाफोरा गोबां जेल जादोंमोन खिन्थु जोंनि एनडिएफबिफोरनि इसुफोरनि सोमोन्दै बिथां बिपिएफ सरकारा जेबो बुंनाय जायामोन दानि सरकारा गोसो गोथारैहाय बेखौ नाजाबाय थादों मानो होनब्ला दानि जे एकर्ड खालामनानै लाबोनाय बेयाव एनडिएफबिफ्राबो साइन होदों बेवहाय जों एनडिएफबिनिफ्रायबो जोंनि गोबां दैदेनगिरिफ्रा सागान होदों बेनिखायनो बे एकर्डनि फारसे दानि सरकारा मोजाङै मोनसे इन्टारेस्ट दङ बेनिखायनो जोङो बे सरकारखौ जोङो लाखिबाय थानांगोन आरो फैबाय थानाय जे इलेक्सन बिथां जयन्त बसुमतारीखौ जोङो देरहासार जानो थाखाय जोङो बयखौबो खावलायगोन आरो जोंनि एनडिएफबिफोरनि जि समस्या बे समस्याफोरनि सायाव बिथाङा मावगोन आरो बेजों लोगोसे जोंनि जि दैदेनगिरि बिथां गबिन्द बसुमतारी सार आरो जोंनि फेरेंगा सार बिथांमोना जोंनि एनडिएफबिफोरनि जि समस्या बिनि सायावबो बिथांमोनाबो मावगासिनो दंखायो बिथांमोनखौबो जोङो बाख्नायगोन लोगोसे जोङो दिनै नैबे जयन्त बसुमतारीखौ जुदि देरहाहोयोब्ला आरो जोंनियाव साबसिन मोनसे थासारि फैगोन होननानै जोङो मिजिंथिनानै साफ्रोम रायजो राजाखौ जोंनि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो खावलायनानै जों आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय। मोनसे गोजोनथाव खौरां बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।